स' लोगोफोर आगोलाव नैबे कल रेकर्डिंखौ खोनासंना लाग्रोबानो जाबाय जे बियो नाफाथि नंगौना नङा गोबाङानो बुंगासिनो आरो फेसबुकआवबो गोबां भाइरेल जागासिनो नंगौना नङा नोंथांमोना खोनासंना ला माने मुलि बायनां गोदोहाय बिजिन्दामोननि न'आवहाय थांलाय खालि आंखौ खालामनाय समाव बेजों खालामनायनिफ्रायनो आंना मानो गुफुर गुफुर गलायलायनाय आरो उनावहायबो नों मनिकाजों खालामलाय खालि बे आंखौ खेबसे खालामबावदोंना बेमार जाबायलै बेजों खालामनानै आंना बेमार जाबाय आं सौग्लिहैसिगोन मानसिखौहाय आं मा खालामबावनांगौब्रा आं हिपसो जाजानो गिबायलै एफा गाज्रि बिनि लोरिया गिलु बालु गुफुर गुफुर गलाबाय थायो मानबाय थायो। स' लोगोफोर नोंथांमोना कल रेकर्डिंखौ खोनाखाबाय जानो हागौ नङाबा खोनायाखैबा दा खोनासंनानै लाखाबाय थ' नंगौना नङा बेखौ जों डाइरेक्टलि बुंनो हानाय नङा आरो फेसबुकआव मोनसे भिडिअ भाइरेल जाबावदों नोंथांमोना आगोलाव नायखांबायबो जानो हागौ बा नायाखैबा नायलांनो हागोन जे नंगौना नङा मोजाङै नोंथांमोना कमेन्ट बक्सआव खोन्थाहरबानो जाबाय जे बियो नंगौना नङा डाइरेक्टलि बुंनोबो हानाय नङा नालाय जोङो नंगौ होननानै मानो होनना बुङोबाथाय गोबाङानो माने इडिट खालामनानै नोंनोबो शेयार खालामो नालाय थ' नोंथांमोना भिडिअखौ नायनानै लाग्रो फार्स्टआव खनसेल' फैयो सिख्ला लायबा मिथिदों नों मोनसेल' फैयो सिख्ला लायबा नोंसिना मानसिनि जिउआवहाय सिख्ला लायबा खनसे गालिमाथाय गैया नै जिउआवहाय बुजिदों खोथाखौ बुजिना बुजियाखै नै ओमफ्राय नै थोयो गलायलायनायसो लायाखै मा मोनदों आंलाय आं डाइरेक्ट अफिसाव फन गथ'जोंलाय मा खुरां गथ'खौ नों बेबायदि खालामबाय बा खस्थ'सोदां नोंखौ बुरबक बर' मेलेम बिनि फिसा फान्थावस्रि नामा ओमफ्राय हनै नोंसोर जेबो खालामनो रायलायनोल' फैदों मा मानो बेसां मोनदों खोन्था नामा बेसां मोनदों साजोब्बाय होनबा गगोन नामा नोंसोरो थुलायनायावबो साया एमसि जानायाव बेसां मोनदों खोन्था मानो जाखां खैलां मोनदों नोंलाय बेनिफ्राय खोन्था मा मावो आदाया मा मावो हा लोगोफोर नाय माने बे भिडिअआ नंगौना नङा डाइरेक्टलि माने बुंनोबो हाया मानो होनोबा बुंबाथाय गोबाङानो माने फेसबुकआव शेयार खालामगासिनो दं भाइरेल खालामगासिनो दं आरो भिडिअबो गोबां शेयार जागासिनो दं बेफोरबायदि नंगौ होननानै आरो खायसे खायसे इउटुबारफोराबो होनदों सोरबा होनदों नंगौ सोरबा होनदों नङा माने सोर सासेनिखौ गनायनो नङा होमबा थ' डाइरेक्टलि आं बिनि सायाव जुदि नोंथारगौबाथाय मोनसे माने क्लियारिफिकेसननि भिडिअ लाबोगोन नोंथांमोना नेना थाबानो जाबाय आरो चेनेलखौ साबसक्राइब खालामनानै ला नेक्स्टआव माने मोजाङैनो आं माने बुंफोरनानै होगोन जे नंगौना नङा आरो जुदि बायसान्स नोंथारगौबाबो माने बेयो जोबोद लासिंसिनि खोथा मिथिबायना बेफोरबायदि माने जानो नाङामोन आरो इमान गोबां फल'वार्स थानाय मानसि सम मा होनो आरो थ' नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजानायनि थाखाय गोजोननाय थाबाय बयनिसिमबो थेंक इउ